आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसान। PM किसाननि रां सोनायनि समा सफैलायबाय। बेनिखायनो जाय बिथांमोना PM किसानाव रां मोनो आरो जाय बिथांमोना माबा मोनसे जाहोनाव PM किसाननि रांखौ मोननो हायाखै आरो PM किसाननि 7-10 इनस्टलमेन्ट बेफोरनि आपडेटखौ आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो शेयार बानायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो सावरायगोन PM किसाननि 7-10 इनस्टलमेन्ट। गोबां खेथियकफोरानो नेगासिनो दं PM किसाननि 17 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि आपडेटखौ जोङो गिबियावनो सावरायग्रोनोसै। नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बे 17 इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ। गिबियावनो नैबे PM किसाननि रांखौ गभर्नमेन्टआ सोयो। 6,000 रांखौ बोसोराव गभर्नमेन्टआ PM किसाननि रांखौ हरनाय जायो। मोनथाम किस्तियाव PM किसाननि रांखौ हरनाय जायो 2000 राङै। बे रांखौ मोनथाम किस्तियाव हरनाय जायो। बोसोरसेयाव नोंथांमोना मोननो हायो। बोसोरसेयाव नोंथांमोना 6,000 रां नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव मोननो हायो। बेखौ मास मोनब्रैनि गेजेराव मोनसे मासाव बे रांखौ सोनाय जायो। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय PM किसाननि नोंथांमोना 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन 28 फेब्रुवारि 2024आव। अब्ला नोंथांमोना मान्थखौ सानबानो जाबाय। नोंथांमोना PM किसाननि रां 17 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय जुन आरो जुलाइनि गेजेराव नोंथांमोना PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो गोबां खेथियकफोरानो सानबाय दं जानो हागौ नैबे PM किसाननि स्किमनि रांखौ BJP गभर्नमेन्टआ होदोंमोन। दाथ' इलेक्सन सोलिगासिनो दं। बाइसेन्स BJP गभर्नमेन्टआ रुलिंआव थायाब्ला PM किसाननि रांखौ नोंथांमोना 17 इनस्टलमेन्टखौ मोनगोन ना मोना बेफोरबायदि गोबां सोंलु जादों जानो हागौ। आङो बेखौबो नोंथांमोननो क्लियार बानायनानै होनि। नोंथांमोना मोनगोन, मानो होनोब्ला बे PM किसाननि नैबे बोसोरनि 2024नि राङा अलरेडि बाजेटआव बियो हाबनानै दंखायो। नोंथांमोना मोननो हागोन। जुदि गभर्नमेन्टआ चेन्ज जायोब्लाबो नोंथांमोना बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नामा चेन्ज जानो हागौ, नोंथांमोना मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा, नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ PM किसाननि 17 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना जुन नङाब्ला जुलाइनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोना मोननो हागोन। दानिया जोङो सावरायगोन PM किसाननि जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदों, माबा मोनसे जाहोनाव रां मोनाखै बा गोदानै एप्लाइ बानायनायफोरा मा खालामनांगोन, नोंथांनि स्टेटासा मा खालामनांगोन, नोंथाङा रां मोननो थाखाय माबायदि देखायनांगोन, जोङो बेनि प्रसेसखौ गिबियावनो नायदिनि। जुदि नोंथाङा नैबेयाव EKYC होबायब्ला नोंथाङा गिबियावनो नायग्रोनांगोन। नैबेयाव EKYC आव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। नोंथाङा नैबेयाव नोंथाङा नोंथांनि आधारनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। PM किसानाव नोंथाङा रां मोननो थाखाय गिबियावनो EKYC होनाया गोनांथार आरो नोंथाङा DBT आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया गोनांथार। नोंथाङा नैबे DBT आरो EKYC होनाया PM किसानाव रां मोननो थाखाय मेन्डेटरि। नोंथाङा बेखौ चेक बानायनांगोन। गिबियावनो नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायना होबानो अट'मेटिक नोंथांनि EKYC बेयाव श' जागोन। जुदि नोंथाङा होदोंब्ला बेयाव दान खोख्लैखागोन। दानिया नोंथाङा PM किसाननि बे स्टेटासखौ बोरै नायनो, आङो बेनि प्रसेसखौबो देखायनोसै। बेयावनो नोंथाङा मिथिखायो नैबे पेजखौ PM किसान नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनानै होबाथाय नैबे पेजाव फैनो हागोन। आङो लोगोसे बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। आङो जास्ट बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय देखायदों। जाय बिथांमोना गोदान भिउवार, बिथांमोना जुदि PM किसानाव गिबियाव रांखौ मोनदोंमोन नाथाय माबा मोनसे जाहोननि थाखाय रांखौ मोननो हायाखै, नोंथांमोना रां मोननो थाखाय नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगोन आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोनाबो नैबे प्रसेसखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना रां मोननो थाखाय नोंथांमोना PM किसानाव रां मोननो थाखाय नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैग्रोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नाउ इउआर स्टेटास, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। नाउ इउआर स्टेटासाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। जाय बिथांमोना पुराना, नोंथांनियाव मोनसे रेजिस्ट्रेसन आइडि नोंथांनियाव थागोन। नोंथांमोना नैबेयाव रेजिस्ट्रेसन आइडिखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथांमोना नैबेयाव बहायनांगोन। नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ नायनो PM किसाननि रांखौ मोनगोन ना मोना, अब्लानो नोंथाङा बे स्टेटासाव नायबानो नोंथांमोना
क्लियार जानो हागोन 17 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना गिबियावनो नैबेयाव नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नं नोंथांमोना नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनानै नोंथाङा गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नंखौ बहननानै लानो हागोन दानिया नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव गेट अटिपि खालामनांगोन जों दानिया नेक्स्ट प्रसेसआव थांनानै बेनि प्रसेसखौ जोङो नायदिनि दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन नोंथाङा इलिजिबिलिटि स्टेटास नोंथाङा नैबेयाव नायबानो रोखा जानो हागोन इलिजिबिलिटि स्टेटासाव नायनानै नोंथाङा नैबे लेन्ड शेडिं नोंथांनि लेन्ड शेडिंआ बेबायदि येस खोथिनांगोन आरो इकेवाइसिआ बेबायदि येस खोथिनांगोन आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट शेडिंआ येस खोथिनांगोन अब्लानो नोंथांमोना 17 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो थाखाय रेडि जाबाय नोंथांमोना नैबेयाव नायनानै नोंथाङा बुजिना लानो हागोन नैबे लेन्ड शेडिंआ जुदि नोंथांनियाव बेयाव न' थायोब्ला नोंथाङा बेखौ एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा बेनि बागै खौरां लानांगोन नोंथाङा नोंथांनि लेन्ड हल्डिंनि रिपर्टखौ नोंथाङा बेयाव गथायनांगोन आरो नैबे इकेवाइसिनि स्टेटासा बेयाव न' जानानै दंब्ला नोंथांमोना नैबेखौ सिएससि सेन्टारावसो होजायो बियो मबाइल फनाव एसे प्रब्लेम जायो नेटवर्कनि नोंथांमोना सिएससि सेन्टार नोंथाङा नैबे सिएससि सेन्टाराव थांनानै नोंथाङा इकेवाइसिखौ आखाइनि फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा बेखौ येस खालामनानै लानो हागोन आरो मेन प्रब्लेमा नैबेयो आदार बेंक एकाउन्ट शेडिं आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानानै नोंथांनि डिबिटिआ अन थानांगोन अब्लानो नैबेयो येस जागोन बे मोनथाम प्रसेसा जुदि येस खोथैदों अब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन नोंथांमोननो आङो मोनसे फिसा ओरैनो प्रसेस खोथा हरबाय पिएमकिसाननि जाय बिथांमोना रांखौ मोनो नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोना थाबैनो रांखौ मोनसिगोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिटेल नोंथांमोना मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ